दिनैनि भिडिअ'आ एसे डिफरेन्स जागोन थाखा फैसाखौ लानानै आरो जोंनि समाजाव जानाय जाथाय आरो सोरबा सोरखौबा मजाक उरायनाय पलिटिक्सनि बाथ्रा नङा बियो ससाइटियावहाय जि सोरजिजादों माखासे सुबुंफोरजों आरो बै सुबुंफ्रा बेखौ नायनानै मिनियो आरो बिनि सायाव फायदा उथायो बाट बिनि रियेल बा मोजां स्ट'रि बा बिनि सायावहाय सैथो बाथ्राखौ बुंनो नागिरा जास्ट कमेडियै बिथांमोनखौ इनसार्ट खालामनो नागिरगोन आरो कमेडियै बिथांमोननि केरेक्टारनि सायावहाय कुइसन खालामगोन नाथाय जाय गथ'फोरा मोजाङै बिनि सायावहाय कमप्लिटलि रोङा बुजिया हुसिया बिसोरबो बेखौ प्रमट खालामो दा जों बिनि सोमोन्दै सावरायगोन आसलते जों मानो एसेबां इजियाव रांखौ लुबैयो दा गोबां सुबुंफ्रा इजि माने रां लुबैयो इजियावनो जे आं दिनै सिमाङाव ओरै उन्दुबाय आङो उन्दुलांनाय लोगो लोगोनो आङो क्ररपति जानायनिबो सिमां नुगोन उन्दुलांनाय लोगो लोगोनो आङो लाखपति जानायनिबो सिमां नुगोन आं ओरैबायदि न' लुगोन ओरैबायदि न' लुगोन जों बयबो बेबायदि सिमां नुयो नाथाय आसलते बे सिमांनिफ्राय जों बोरैहाय मा होनदों माखासे खैफोदनिफ्राय बारग'नो बे सिमाङाव दा बेखौ लानानैनो गोबां सुबुंफ्रा फायदा उथायो जेरै हमना ला फर एग्जाम्पल YBY फान्ड नोंथांमोना मोनथिदों ना YBY फान्ड सोरबा जेल जादोंनो सोरबा एरेस्ट खालामजाबाय सोरबा मबाइल रानना होदों YBY फान्डनि दारै सोरबा YBY फान्डनि दारै गारि बायदों जों बिनि सोमोन्दै माखासे बाथ्रा रायज्लायगोन आसलते मा बेफोरो नों मोनथियो नाथाय नों मोनथिनानैबो गुबुनखौ कमेडियै इनसाल्ट खालामो नों मोनथियो बेफोरनि सोमोन्दै मोनथिनानैबो नों बै बुस्थुखौ लानानै गुबुनखौ जामब्र' होनो थाखाय प्रमट खालामो खायसे सुबुं उन्दै गथ'फ्रा मोनथिस्लाब हाया बुजिस' हाया बैफोरनि सोमोन्दै इजियाव रां खामायनो लुबैयो बेखौ सोरबा सुबुङा इनफ्लुयेन्स खालामो बै गथ'आ इनफ्लुयेन्स खालामजानानै औ नोंगौ खोमादां होननानै बेसेरा संसारखौनो मोनथिजोबाखै बै प्रमट खालामो आरो बैफोर सुबुंफोरखौ एवारनेस होनो नागारै जोंनि माखासे ससाइटिनि सुबुंफ्रा बिसोरखौ इनसाल्ट खालामो आरो इनसाल्ट खालामनायनि दारै बै बे गथ'फ्रा मोनसे मा जायो जुजिनाय फैयो फाइटिं खालामनो फैयो मानो होनबा बेनाव ओरैबायदि नलेजआनो कमप्लिटलि गैखाया नाथाय जि बिनो नलेज होदों बै नलेजआ बिनि थाखाय दा साफिसियेन्ट जाना दङ आरो बियो मोनदोंमोनबो आरो बै बे बुस्थुखौ बियो लानानै जाय मानसिया बेखौ कमेडियै इनसाल्ट खालामदों बा जाय मानसिया बेखौ नेग्लेक्ट खालामदों ससियेल मिडियाआवहाय फेसबुकआवहाय इउटुबावहाय बेखौ कमेडियै खोथा दान्थे इनडाइरेक्टलि दानै माखासे पइन्ट अफ भिउ लानानै बिथांमोनखौ बुङो आरो बै गथ'आ बेखौ प्रुभ खालामनो नाजायो जे आं नंखाय नङा आं सैथो आं मोनदों नै आं मोननाया मानो होनोब्ला बै गथ'खौ बैसोर इउज खालामदों आरो बै गथ'खौ मोनहोदोंबो एसे एनै आरो बिनि गेजेराव बिनि जि फिउचार बेथ' बेखौ मोनथिखायानो नाथाय बैसोरथ' मोनथियो जाय बानायदों आरो जाय बिसोरखौ मजाक उरायदों कमेडियै बा ससियेल मिडियाआव भाइरेल खालामनानै बिसोरबो मोनथिखायो नाथाय बिथांमोनखौ मोनसे जेरै सारायावहाय नाखौ दोननानै जेरै एवो थिग बेबायदिनो एवनाय जादों स' जों दिनै बिदिनि सोमोन्दै बाथ्राखौ रायज्लायनि माखासे कमेन्टखौ आं फरायनि BM ब्लगआ बुंदों हेलौ आदा खुलुमबाय अनसाय बसुमतारी बुंदों बर'फोरालायल' हाबदो रावबो गुबुन जाथि गैया जों गामियाव 4 जनसो हाबदों आयु बाप रे बाप फिटनेस टिप्सआ बुंदों गुड आफ्टारनुन ब्रादार GB ब्लगआ बुंदों हमना दामनांगौ बिदिखौ साला नाय हमनानै दामनायनि अनगायै जोंहा गोबां माखासे सलिउसन थायो टेक्निकेल एनालाइसिसनि सायावहाय आरो माखासे जोंनि समाजावहाय एवारनेसनि गोनांथि जों माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला बेखौ खोथा दाननानै जोंखौ इनसाल्ट खालामो जों बुंनायफोरखौ नंखाय खालामनो थाखाय माखासे पलिटिक्सनि बाइब लायो आरो बेयावहाय जोंखौ इनसाल्ट खालामो आरो बेयावहाय जों माखासे बुंब्लाबो बेखौ गोरों बायदि माबा माबि होननानै इनसाल्ट खालामो नाथाय जों जि नलेज होदों
बे नलेजखौ जोङो सानै हयै स्टाडि खालामनानै जोङो फोरमायनो नाजायो जाहाथे जोंखौ सोरबाया एनालाइज खालामफिननानै जोंखौ जाहाथे सोरबा गोरोन्थि देखायगोन नामा जों जुदि रोङोब्लाबो बेखौ कनफार्मेशन फिन आरोबाव जों एनालाइज खालामो बिनि उनावसो जों समाजाव फोरमायो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों रायजो राजा नोंथांमोन YBY फान्ड बेल' नङा गोबां माखासे बेबायदिनो ब्लेक माखासे फ्रड वेबसाइट ओंखारनानै फ्रड एप्स ओंखारनानै जोंनि समाजाव गुबुंले खालामनाय रांखावरि लुथिनाय आरो सोरबा एसे एनै रां डाबल जागोन होननानै साननानै बैफोरबायदियावहाय मा होनदों थाखाफोरखौ गारनानै गावनि जि एसे दंमोन बेखौबो नुकसान खालामना लानाय बेफोरबायदि गोबां जादों दा दिनै हमना ला बेफोरखौ जुदि नोङो गारनो मोनब्ला दिनै माखासे गोबां प्लेटफर्म दङ नोंसोरो जेरै गोबां बोसोरनिफ्रायनो दिनै आजि बोसोर बोसोर जाबोबाय बै बुस्थुआ दिनैसिमबो जोबनो थाङा जेरै हमना ला शेयार मार्केट दा बै बे शेयार मार्केटफोरा जाबाय मोनसे गिदिर नलेज बैफोरावहाय बारसोमनो ना बेयाव जुदि YBY आव गारस्लायस्लाय जुदि बै शेयार मार्केटनि नलेजखौ जुदि लानायमोनब्ला नोंसोरहा मोजांसिन आरो फिउचारनि थाखाय मोनसे मोजां मा होनदों नलेज जाना थागौमोन आरो बेवहाय जुदि बै रांखौ जुदि इनभेस्ट खालामनायमोनबा जेरै हमना ला रिलायन्स कम्पानि जेरै हमना ला SBI कम्पानि SBI आथ' मोनसे बेंक बेथ' दिनै नोंसिनि एकाउन्टआनो दङ बेवहाय खुलिनानै HDFC बेंक HDFC बेंकआथ' नोंसिनि माने एकाउन्टबो थानो हागौ दा बैफोर बेंकआवहाय नोङो मा खालामनो हायो नोंनि जि रां बेखौ इनभेस्ट खालामनो हायो बैफोराव मानो हाबदों नोंसोर हाबनोब्ला शेयार मार्केटखौनो सोलों मोजाङै शेयार मार्केटआ मा बेखौ मोजां सोलों बै नाबां जाबाङाव मानो हाबदों येस माइट बि देयार साम माने मा होनदों स्टक मार्केट थानो हागौ बा माखासे क्रिप्ट' कारेन्सि थानो हागौ बेयाव माखासे मा होनदों फरेक्स थानो हागौ फरेक्स मार्केट जेरै हमना ला BTC बिटकइन होनना बुङो नोंखौ बेबो बिराद बोसोरनिफ्रायनो सोलिबाय थादों नाथाय जि ब्रकार एबा जि एप्सआव नोंसोरो ट्रेड खालामदों बे एप्सआ खुनु फ्रायजायावहाय बियो अरिजिनेल नङा हो नोंसोरखौ बाहायदों नोंसिनि रांखौ बाहायदों एकाउन्टआ नोंसिना बेयाव दं नालाय आरो राङाबो बेयाव दं नालाय दा मा समावहाय बन्द जागोन बेखौ रावबो हमनो हाया येस नोंसोरो जेब्ला ट्रेड खालामदोंमोन बेखौ लिंक आप खालामनानै नोंसोर एसे एनै रां खामायनो हादों नंगौ नाथाय जि नोंनि जे राङा जि एकाउन्टआव जमा जायो बै बे जमा जानाय मा होनदों प्लेटफर्मा बेसेबां सैथो जेरै हमना ला जोंनि शेयार मार्केटआव गोबां प्लेटफर्म दङ जेरै हमना ला मा होनदों शेरखान दङ डन एप्स दङ ग्र' एप्स दङ जेर'दा दङ गोबां दङ बैफोर जे अरिजिनेल ब्रकार एप्स बैफोरखौ मोजां नोजोर होनानै मोजां सोलों बैयावहाय थाखा गारस्लायस्लाय दिनै सोरबा 4 लाख थाखा लस जादोंनो सोरबा 1 लाख थाखा लस जादोंनो सोरबा गामिनिफ्राय दाहार लानानै 50,000 सोदोंमोन बेबो लस जाबायनो सोरबा मबाइल आइफन बायनो नागिरदोंमोन बेबो जि एसे एनै दंमोन बेबो नुकसान जाबाय सोरबा फर्चुनार गारि बायनो नागिरदोंमोननो बेबो नुकसान जाबाय सोरबा एकदमबारे हाबा लानो गोसो दंमोननो बिनिफ्राय फैसा खामायनानै दा बेबो फेलें जाबाय स' बेफोरबायदि जि फेलें जानाय नुनाय बेफोरखौ नुनानै आं दिनैनि बे लाइभखौ आं होदों दैजिरि बसुमतारी नोंगौ आदा जोंनि बर'फोरा थाखा फैसानि थाखाय थगायजाबाय मानो बिदि नाय जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा इजि मानि आरो गोबां सहसाव रांखावरि लुबैनायखौ जों नुनो मोनगासिनो दं आरो बेफोर भाइबा एकदमबारे माखासे समनिफ्राय माने सोलिबोदों दा एसे बेखौ बन्द खालामनाया जोङो बयबो माने समाजावहाय एवारनेस खालामनानै हागोन आरो दा दिनै जेबो नलेज गैया ट्रेडिंनि सोमोन्दै जेबो नलेज गैया नाथाय ट्रेडिंखौ बरनाम खालामदों ट्रेडिंआ आसलथे मा हो ट्रेडिंआ बबे जायगायाव खालामथावना माबायदि एप्सआ खालामथावना बेफोरखौ जोंनि समाजाव माखासे सुबुंफ्रा एवारनेस गैया आरो थुलुंगा गैया जेराव जों जुदि माबा मोनसे सैथो बाथ्रा बुङोब्ला सैथो बाथ्रा बुंग्राखौ गादबनानै दोननानै गावसोर बै फेक जि माखासे वेबसाइट बानायदों फेक जे एप्स बानायदों बेखौ प्रमट खालामनानै बैयावहाय माखासे रांखौ नोंसिनिफ्राय लुथिनानै लागोन आरो नाथाय जे नोंसिनि सिगाङावहाय माखासे सैथो बाथ्राखौ फोरमायदोंमोन हो बै बे सैथो बाथ्राखौ बिसोरो माखासे सुबुं लागायनानै नेग्लेक्ट खालामनानै नोंखौहाय बबेनि अभार स्मार्ट बबेनि मा होननानै नोंखौ गाग्लिनानै दोनगोन नाथाय बै सुबुंफ्रा बेवहाय बिसोरो गसंथना थाला नोंगौबो दां होननानै नोंखौ इनसाल्टसो खालामफानायाव बैसोरजों सापर्टसो खालामफागोन जेब्ला लस जागोन अब्लाना फुरा दुनियाखौ बरनाम खालामगोन फुरा दुनियाखौ नाथाय नों सांग्रांथि गैया नों बुजिखानांगौमोन
माखासे सोमोन्दै बिनि सोमोन्दै जुदि नों बुजियाब्ला माखासे गोरों सुबुंनिफ्राय मोनथिना लानाया गाहाम जे YBI नि जे वेबसाइट बे माब्ला सोरजिजादों बेखौ जोङो गुगोलाव थांनानै नायजायो हो बे एप्सआ माने वेबसाइटआ माब्ला मा होनदों बेवहाय जेनेरेट खालामजादों माब्ला सोरजिजादों बे एप्सआ माब्ला सोरजिजादों बेखौ नोङो नुखायो वेबसाइटखौ बयबो बानायनो हायो आंबो सासे वेबसाइट डिजाइनार आंबो वेबसाइट डेभेलपार आंबो दिनै दा वेबसाइट बानायनानै आङो मोनसे मा होनदों बड'लेण्ड फान्ड होननानै मोनसे मा होनदों आर्निं एप्स होननानै आं जुदि बानायनानै बेयाव आंबो खामायनो हागोन थाखाखौ आंबो खामायनो हागोन बिदि खालामनानै नोंसोरखौ थगायनानै नङा होमबा नाथाय बेयावहाय जाय थगायजाग्रा बिसोरसो हुसियार थानांगोन ना बयबो बिदि बायदि एप्स खालामनानै नोंखौ लुथिनो हागोन बैथ' मा जेल जानो हागौ क्रर थाखा लानानै गाबोननो 10 लाख 20 लाखनि दारैहाय गावसिनि जि एप्सनि पलिसि बेखौ देखायनानै गावसिनि रुल्स एन्ड रेगुलेसन बेखौ देखायनानै बिसोर बारग'गोन नोंसोरथ' जेबो बुंनो हाया जों अलरेडि एप्सआवहाय जों लिरनानै होखादोंमोन बे एप्सआ 2 बोसोरनि थाखायल' बा 1 बोसोरनि थाखायल' नाथाय बै बे 1 बोसोर 2 बोसोर जे लिरना दोननाय बेखौ नोंसिनि सिगाङाव दोनाखै नोंसोरनो देखायाखै नाथाय नोंसिनि सायाव देखायदों होननानै बेखौहाय कर्टआव बिसोर देखायनो हागौ कर्टआव देखायनो हागौ बिसोरो मिथिबाय गोबां माखासे बाथ्रा थायो जाय बाथ्राफोरखौ जोंनि समाजावहाय मा होनदों इनफरमेशन टेक्न'लजियावहाय बिराद गादब जायो नाथाय जों माखासे बुङोब्ला जोंनि सैथो बाथ्रा बुंनायफोरखौ माखासे सुबुंफ्रा मा होनदों मजाक उरायनो नागिरो नाथाय बाथ्राखौ लाया नै बेबायदियाव जामब्रयो स' एसेबांखिनि जुदि नोंसोरो ट्रेडिं खालामनो गोसोब्ला नोंसोरो जेरै हमना ला ग्र' एप्स डन एप्स आरो बिनि गेजेराव मा होनदों जेर'दा बेफोर जाबाय शेयार मार्केटनि मोनसे ब्रकारेज प्लेटफर्म शेरखान बेफोर मालाय अफिस थाजोबखायो मोनफ्रोमबो जायगायाव अफिस थाजोबखायो अल अभार इन्डिया मोनसे अफिस थायो शेयार मार्केटआ मा बेनि सोमोन्दै नों बोसोरसे फरायब्लाबो नोङो बेवहाय जुदि हायोब्ला नोङो बिराद धोनि जागोन आरो बे गभर्नमेन्टआनो बे शेयार मार्केटनि टेक्स जायो हो गभर्नमेन्टआनो जेराव हमना ला रिलायन्स इन्डास्ट्रियाबो शेयार मार्केटनि दारैनो सोलियो बिसोरनि जि भाव भेलु दिनै बायदियाव निउसाव माबा मोनसे प्रब्लेम गोलैबा जायोब्ला शेयार मार्केट मा होनदों निउसावहाय रिलायन्सनो मोनजाय बा रिलायन्सआव गाबोननि दिनावनो जिर' जाफैनो हागौ मिथिबायना स्टेट बैंक अफ इन्डिया बिनिबो शेयार बेयावनो नों ट्रेडिं खालामनो हायो बेयाव इनभेस्टमेन्ट खालामनो हायो HDFC बैंक बेयाव नों ट्रेडिं खालामनो हायो बेयावहाय नों इनभेस्ट खालामनो हायो हो गोबां नों जेरै गानदों गस्ला ब्रेन्डेड गोबां जि जोम गाननो हागौ बैफोरनि कम्पानि थायो आरो बेफोर मोनसे कम्पानिया मोनफा मोनफा शेयार मार्केटआव लिस्टेड आरो बै बे स्टक मार्केटखौ आं बोरै बायनो बिनि सोमोन्दै इनफ्लुयेन्स लानांगौ थुलुंगा लानांगौ नलेज लानांगौ जानला मानला आल्टु फाल्टु बे YBY माबा माबि फान्डनि एप्स माबा ओरैबायदियाव एप्स बेबायदियाव थांस्लायस्लाय जेनुइन नलेजखौ ला आरो बै बे जेनुइन नलेजखौ लानानै नोंनि जि जेनुइन रां बेखौहाय मोजां जायगायावहाय इनभेस्ट खालाम दालागै जे 3 लाख थाखा नों जुदि मा होनदों बेयाव गारालासिनो जुदि नोङो दा बायदियावहाय बहाबा SBI बा बहाबा HDFC आवहाय जुदि मा होनदों इनभेस्ट खालामनायमोनब्ला नोंनि बे 3 लाख थाखानि जे शेयार भेलु जेरै हमना ला बेयो 800 थाखा सोलिगासिनो दं मोनसे शेयार भेलुआ मा होनदों SBI आवहाय अब्ला नों बेखौ 3 लाखनि डिभाइड खालाम हो 3 लाख थाखाजों बेखौहाय डिभाइड खालाम 1000 जुदि नोङो मा होनदों शेयार बायोब्लाबो नोंहा 80,000 अब्ला नों जुदि बेवहाय 20 थाखा जुदि बारायब्लाबो 1000निफ्राय 20,000 नोंहा बेवहाय प्रफिट जाना दंमोन बेवहाय लस खालामसायबाय आरो बेवहाय नोंनिया मा जेबो गिनोबो गोनां गैया मोजां ब्रकार एप्स नाय मा होनदों बेखौ बायनानै दोन नङा होमबा दा नेशनेल स्टक एक्सचेन्ज हा बिनि उनावहाय जोंहा BSE बम्बाइ स्टक एक्सचेन्ज स' बेबायदि माखासे प्लेटफर्म बेवहाय गोबांखिनि नोंसोरो राङारि जि ट्रेडिं खालामनाय इनभेस्ट खालामनाय बेखौ नोंथांमोना मोनथिनो मोनगोन फराय बिनि बिजाबबो लिरनाय दङ शेयार मार्केटआ मा शेयार मार्केटआव हाब बे जेरावबो माने बिदि बायदि ट्रेडिंआव बिराद इन्टारेस्टेड दङब्ला नोंसोर बेफोरबायदियावहाय हाब मोजां गोसो होनानै सोलोंग्रो बोरैहाय आं FNOआवहाय ट्रेड खालामनो बोरैहाय आं इन्ट्राडेआव ट्रेड खालामनो हो बोरैहाय आङो मा होनदों डिलिभारि ट्रेड खालामनो हो
गोबां दङ बेफोराव नोंसोरो मोजां नोजोर होनानै बेखौ ट्रेड खालाम दा दिनै बे YBY फान्डआवहाय नोंसोर ट्रेड खालामनानै दा नोंसोर शेयार मार्केटफोरखौ लाजि फोनांनाय शेयार मार्केट बेथ' नोंनिसो नलेज नों बेखौ बुंदों नाथाय दुनियाथ' बेखौथ' दुनियाथ' बेयावनो सोलिगासिनो दङ दुनियाथ' बेयावनो राङारि खामायगासिनो दङ बै बे मा होनदों शेयार मार्केटनि दारैनो दा जाय जायगायाव नों हाबदों बे जाबाय फेक बे नंखाय बेयाव हाबनो नाङा रायजो राजाफोर ओंखायनो मोजां नलेज ला मा होनदों माखासे इनफरमेशनफोरखौ मोजाङै कारेक्ट लानांगौ जे माब्लानिफ्राय सोलिदों बियो जेरै नोङो शेयार मार्केटावहाय ट्रेड खालामनोब्ला मा होनदों एफएनआव ट्रेड खालामनोब्ला निफ्टि 50 दं बैंक निफ्टि दङ फि निफ्टि दङ हा सेनसेक्स दङ बैंक केस दङ निफ्टि मिड केप दङ स' बेयाव माखासे मा होनदों एफएनअनि मोनसे सार्ट माने अपसन थायो फिउचार एन्ड अपसन होनना बुङो बिनि दारै गोबां उलुग थुलुग जायो नों बेयावबो नों रोङोब्ला मा होनदों मोजाङै ट्रेड खालामनो रोङोब्ला मा होनदों मोजां इनकाम खालामनो हायो नाथाय रोङाब्ला नों बेयावबो जिर' जायो स' बेनिखायनो सोलों उइदाउट नलेज रावबो रांखौ गोरलैयै खामायनो हाया नों रांखौ दुनियाव आं लिरनानै होनो हायो नों गोरलैयै खामायनो हाया नों खस्थ' खालामनांगोन नों सोलोंनांगोन आरो नोंसोरो सोलोंनाया बबे बायदिखौ सोलोंनांगौ बेखौबो नोजोर होनांगौ दा नोंसोर YBY बायदि नंखाय बांखाय फ्रड एप्सफ्राव नोंसोर हाबगोन हा बेयाव दिनै माबा YBY आ बेन जाबाय मा जाबाय ओरै थोरै दा बेयाव हाबनानै नोंसोर दा दिनै दावराव दावसि ससियेल मिडियायावहाय बिदि खालामस्लायस्लाय बिनिफ्रायनोथ' जानगाराव जा नोंसोरो मोजां जायगायाव हाब मोजां जायगाखौ सोलों जुदि बिनि सोमोन्दै मिथियाब्ला आं नोंसोरनो माखासे टिप्स होनो हायो नाथाय आं दिनै होआ शेयार मार्केटनि दारैहाय जुदि मोजां नलेज लानो लुबैदोंब्ला बिनि सोमोन्दै आं माखासे टिप्स होनो हायो दिनै आं गोबां बोसोर शेयार मार्केटावहाय आङो हाबबाय आंबो सोलोंगासिनो दं आरो रावबो शेयार मार्केटाव बिफा जानो हाया रावबो जानो हाया नोङो वारेन बाफेट बायदियानो हा वारेन बाफेट बायदियानो पेटिएमनि शेयार मार्केटावहाय ट्रेड खालामनानै 800 crore नुकसान जादों दुनियावहाय वर्ल्डआवहाय वारेन बाफेटआ वान अफ द टप ट्रेडार एन्ड इनभेस्टर स' बेनिखायनो आं बुंगोन मोजां माने इनफरमेशन लानानै खामानिफोरखौ मावनांगौ जाय जो ओंखारलाबायदों बेफोरो फेक 50 बोसोर 60 बोसोर जायफोर बुस्थुआ सोलिबोगासिनो दङ 30 बोसोर 40 बोसोर जायफोर बुस्थुआ सोलिबोगासिनो दङ 30 20 15 बोसोर जायफोर बुस्थुआ सोलिबोगासिनो दङ बैफोरखौ नाय रिलायन्सआ बै समावहाय बेसेबांमोन 50 थाखासोल'सोमोन दा बेसेबां 3000 गाहाम 2800 गाहाम बै समाव नोङो 20 थाखाया 30 थाखायाव जुदि ट्रेड खालामनायमोनब्ला बा इनभेस्ट खालामनायमोनब्ला अब्ला दिनै नोङो बेसेबांखिनि मालिक जागौमोन दिनै दासिमबो दङ अब्ला बेफोरनो जेनुइन जानला मानला उलुट फालुटआव दाहा दे रायजो राजा नोंथांमोन गावनि आरो बेफोरबायदि रांखौ इसिबां नुकसान खालामनो गोसो जादोंब्ला सोरनोबा गोरिब न'खरनो डनेसन होनाया साबसिन आं सानो मिथिबाय ना बेफोरखौ होस्लायस्लाय आरो नंखाय बांखाय उइदाउट इनफरमेशन उइदाउट नलेज जेबो मोनथिया गारा बिफा जानो दा नाजा जेबो मोनथियाब्ला बेनि सोमोन्दै आरो सोरबा गोरोन्थि माने बुजिदोंब्ला बैफोर गोरोन्थि बुजिग्रा सुबुंफोरखौ जोङो मोजाङै बुजायनो नागारो जोंबो बिसोरखौ बांद्रायै इनडाइरेक्टलि कमेडि बा बायदिसिना बाथ्रा बुङै बुङै बा भिडिअ माबा खालामनानै लाजि फोनांनाङा बिसोरबो गथ'फ्रा जिद्दि जायो बिसोरबो गथ'फ्रा मा होनदों आं प्रुफ खालामगोन मानो होनबा बेखौ एसे एनै मोनहोनानै दं नालाय दा बे मोननायखौ लानानै बेबो एसे सिरियास मेटाराव थांनो नागिरा बेयाव जोंनिनो फिसा फिसा बर' इउटुबारफोरनि जोबोर गोरोन्थि दं नोंगौ थारैनो नोंसोरो माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ बिजिरा एनालाइज खालामा जों माबा मोनसे बाथ्रा बुंब्ला जोंनि बुंनायखौसो नोंसोरो दानस'यो नङा होमबा स' नोंसोरो बेफोरखौ बुजिना लानो रोङासै बेथ' नोंसिनि आखायावसो दङ दा इउटुबारा सोरबा बुंदोंब्ला बे इउटुबार बुंनायखौबो सायख'नो रोंनाय जानांगोन पाब्लिकआ सोरबायदि इउटुबारा माबायदि बाथ्रा बुंदों बेखौबो सायख'नो रोंनांगोन बेवहाय इउटुबार बुंबाल' जानाय नङा दा नोंनो आखाइ होदों मेगन होदों खोमा होदों हो खर' होदों मेलेम होदों साननो थाखाय सोरबा सासे सुबुङा नोंखौ ओंखाम जा होनबानोथ' जागोन बेथ' नङाना नोंना उदैयानो बुंखाबाय जेला सोरबा सासेया नोंखौहाय मा होनदों दाहोना जा होनबाथ' दाहोना जागोन बेथ' नङाना मानो होनबा नोंनाव साननो हनाय मेलेम दङ स' बेनिखायनो इउटुबारनिल' गोरोन्थि नङा माखासे सुबुंनिबो गोरोन्थि जाय मानसिफ्रा बुजिया सुजिया बुजिया हसिया बेफोरबायदियाव मा होनदों हाबदों
फाइरेटल्स दुनियायाव सिमां सुजुहोनो दानाजासै मानसिफोरखौ हायोबा माबोरैहाय स्टार्टआप होना खामायनो हायो बेफोरनि बागै फोरोंना हो नलेज दंबा थिगखौनो बुंदों नों ब्रादार येस डेफिनेटलि दिनै आं नोंसिनि सायाव गोबां नलेज होनो हायो आं गोहो दंब्ला गोसोब्ला आङो गोबां नलेज होनो हायो नाथाय आं जुदि नोंसिनि सिगाङावहाय आङो बै बुस्थुखौ आं जुदि शेयार खालामोब्ला डेफिनेटलि सोरबा सासे सुबुङा आंखौ बेवहाय गादबनो नाजालायगोन ससियेल मिडियायावहाय मानो नलेज डाइरेक्टलि आं नोंसिनि सिगाङावहाय अपेनलि मा होनदों प्रेक्टिकेलि आं नोंसोरनो नलेज होनो हायो कनफिडेन्सै आं नोंसोरनो बेखौ नलेजखौ शेयार खालामनो हायो नाथाय माखासे जोंनि बर' हारिनि गेजेराव सुबुंफ्रा जों माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला बेफोरखौ नलेज उइदाउट जेबो इनफरमेसन लायाबा नोंखौ माखासे भाइरेल खालामनानै ओरैबायदि बाथ्रा बुंनानै बेखौ गादबनो नाजागोन जेरावहाय बै बाथ्राया सैथोआनोमोन नाथाय जि बुस्थुआ असैथो बेखौहाय बिदि बायदि खालामा दिनै माखासे रायजो राजाफ्रा नुकसान जाबाय बिनि रेसपन्सिबिलिटिया सोर लागोन माखासे रायजो राजाफोरनि राङा बिराद नुकसान जाबाय बिनि रेसपन्सिबिलिटि सोर लागोन दा बै समावहाय बैसोर जाय सुबुंफ्रा जोंफोरबायदि बुंनाय समावहाय होबथाग्रा सुबुंफ्रा जुदि दिनैनि बे समाव जुदि बुंनायमोनब्ला खि जानो गोबां माखासे सुबुंफ्रा बै बे लस जानायनिफ्राय बासिगौमोनदां नोंगौ मा होनदों अमिया नार्जारी सैथो बाथ्राखौ बुंदों सन्जय मोसाहारिया बुंदों सासे मानसिना 14 लाख लांदों एकाउन्टनिफ्राय नै 14 लाख रां धेमालि बाथ्रा बे 14 लाख राङा मा खालामनो हायो मा खालामनो हायामोन सासे गोरिब न'खरनि हाव भावखौ सोलायनानै बेखौ सासे धोनियाव लाबोनो हागौमोन बिनि लाइफ स्टाइलखौ चेन्ज खालामनो हागौमोन बिनि गथ' गथायनि मा होनदों फरायनाय मानायनि सेस गोबां खरसा उथायजोबनो हागौमोन बोरैथो मावा दाङा फैसा मोनो सानथारखो मानसिफ्रालाय डेफिनेटलि मानसिफोरखौ माखासे एवारनेसनि गोनांथि मानसिफोरनो बबे सैथो बबे असैथो दानि जे AI जुगाव दानि जे टेक्निकेल जुगाव बबे सैथो नङा बेखौ फोरमायनांगौआव जोंनि माखासे सुबुंफोरनि दायित्व नाथाय एर'गेन्स नाथाय एटिटिउड बांद्राय रेसपेक्ट लुबैग्रा बांद्राय गावखौ क्रेडिट लानो लुबैग्रा बैफोरबायदि सुबुंफ्रा जुदि बैफोर बिबानखौ लायोब्ला बे साक्सेस जाया I love you thank you so much thank you मिस्टार रेडि लाइफस्टाइल मा जायामोन भिडिअ लाबोथाराखैमोन आदा भिडिअखौथ' आं लाबोयो नाथाय नोंसिनिसिम नटिफिकेसन थाङा दुखुनांथाव बाथ्रा माखासे सुबुङा गोबां पलिटिकेलि बाइट होनायावहाय रिपर्ट होदोंमोन बिनि थाखायनो नटिफिकेसन थाङाखै जानांगौ दा बैफोर मोनसे नलेजसो आं जुदि पलिटिकेलि जुदि नोंसिनि सिगाङाव भिडिअ होयोब्ला बे मोनसे नलेजसो नाथाय माखासे सुबुंफ्रा बेफोरखौ बुजियाखै दासो एसे बुजिलांगासिनो दङ जोंनि बर' मानसिफोरानो बांसिन लस जादों आंनि सानस्रायबा आंनि लोगोआनो 1.5 लाख लस जादों अ माय गड 1.5 लाख धेमालि बाथ्रा बे नों 1.5 लाखजों नोङो स्टक मार्केट शेयार मार्केटआव जुदि बेखौ ट्रेड खालामनायमोनब्लाबो नोंना जुदि नुकसान जादोंब्लाबो बेखौ नों बोसोर नेनानै नों बेखौ रिकभारि खालामफिननो हागौमोन जुदि बे जायगायाव मोजां मोनबा जेरै हमना ला रिलायन्स कम्पानियाथ' बिसिबांबा बोसोर आं जेब्ला 2019 आवहाय इनभेस्ट खालामदोंमोन अब्ला बै समावहाय बियो 1800ल'मोन 1700 ल'मोन रिलायन्स कम्पानि जाय नोंसोरो रिलायन्स बे जिअ सिम माबा इउज बानायना बैबो 1800 ना मामोन दा बिनि दामा बेसेबां मिथिगौ माने 3000 2800 बिदि जाना दं 2800 मालाबा 2700 माने आप एन्ड डाउन जाबाय थायो आप एन्ड डाउन अब्लाबो 2019 आव जुदि नोङो बायदोंमोनब्ला होमबा 2018 निफ्राय 1800निफ्राय लानानै दा नैबे 3000 सिम नायोब्ला अब्ला नों 1200 थाखा प्रफिट जाना दङ ना थैनायनि नोंहा नुकसान ना नोंहा इभेन नोंहा जि कम्पानियाव नोङो ट्रेड इनभेस्ट खालामदों बे कम्पानिया बोसोर बारायलांबाय थागोन 10,000 गाहामबो जाहैनो हागौ लाख गाहामबो जाहैनो हागौ बियो मिथिबायना लाख गाहामबो जाहैनो हागौ बुजिबायना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन स' बेबायदि आरोना स' एसे सानै हयै जाय जायगायावहाय नोङो हाबदों बै बिराद
फेक बिराद लुथि जागासिनो दं जोंनि बर' समाजाव बिनिखायनो आङो शेयार मार्केटनि सोमोन्दै दिनै इन्ट्रडिउस खालामबाय जे नोंथांमोना इसेबां ट्रेडिंआव गोसोथारबा इसेबांखिनि माबायाव गोसोथारबा स' शेयार मार्केटाव हाब मोजां सोलों बिनि मिनिङा बे नङाखि नों दिनै आंनिफ्राय बे बाथ्राखौ मोनथिबाय लोगो लोगोनो नों शेयार मार्केट बेयाव हाबबाय बिदि नङा you have to learn knowledge नोङो सोलोंथारनांगोन डेफिनेटलि आरो बे सोलोंनायावहाय जुदि नोंहा नुकसान जादोंब्ला बेवहाय बे नोंनिनो गोरोन्थि शेयार मार्केटनि गोरोन्थि नङा शेयार मार्केटआ बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो सोलिबोनाय गोबां मानसिफ्रा क्रर थाखा बेयावनो जादों सोलोंनानै दिनै जोबनो थाङाखै आरो बेखौ बन्दबो खालामनो हाया इभेन बिनिफ्राय 30% टेक्स 14% टेक्स 18% टेक्स गोबां टेक्स बिनि दारैनो सोलिगासिनो दङ हा 900 ट्रिलियन थांनाय नैबे 2023 to 24 ना मायावहाय ट्रेन्जेक्सन जादों एफएनअआवहाय 900 ट्रिलियन जोंनि मा होनदों इन्डियानि जिडिपिआ बेसेबां 4 to 5 ट्रिलियन माइट बि आङो एक्जेक्टलि बेखौ बुंनो हाया 4 to 5 माइट बि ट्रिलियन जानो हागौ जिडिपिआ नायदो होमब्ला 900 ट्रिलियन ट्रेन्जेक्सना अब्ला जोंनि जि गभर्नमेन्टनि जि टेक्स दानि बे नै दाख्लै बावै खालामनाया बेसिक कि माने शेयार मार्केटनि जि टेक्स बेयावनो बांसिन जादों स' मानो थाखाय मानो होनबा जोंनि दि इण्डियानाव जि सोलिनाय शेयार मार्केटनिफ्रायनो गोबां रां टेक्स लानानै सरकारखौ सालायगासिनो दङ बुजिदों नोंसोरो डेट मिन्स मा अब्ला बबे सैथो नङा बेखौ बुजिनो सोलों बेखौ मोनथिनो सोलों जानला मानला आवदा उदा सोरबा माबा माबि एप्स सोरजिबानोखि बेयाव हाबनाय मानाय थै नोंसोरो येस बेफोर गेमसो गेम्बलिं डन्ट गेम्बलिं जुवा दा गेले आरो शेयार मार्केटखौबो जुवा दा खालाम शेयार मार्केटखौबो जुवा दा सान बेखौ सोलों मोजाङै सोलों नलेज ला फराय कर्स लानो गोसोबा कर्स ला सोलों फिसा 1000 2000निफ्राय ट्रेड इनभेस्ट खालामनाय स्टार्ट खालाम बिनिफ्राय नोङो शेयार मार्केटखौ मोजाङै मा होनदों रोंनाय बायदि मोनदोंब्ला हानाय बायदि मोनदोंब्ला गिदिर एमाउन्ट बारायलांबाय थाबानो जाबाय बे जाय मानसिया स्टेट बेंकआव खामानि मावो जाय मानसिया जब मावो 3 थाखाल' थादों बे मानसिया माबोरै जाम्बा जाथावना जाखो येस नंगौ जोंदाव बसुमतारी नंगौ सैथो बाथ्रा बुंदों यु आर राइट थेंक इउ सो माच हुसियारथा नोंसोरो जुदि इसेबांखिनि राङारि इसेबांखिनि आर्न खालामनायनि इसेबांखिनि सोलोंथाइ लानो लुबैथारदोंब्ला शेयार मार्केटाव हाब येस डेफिनेटलि आइ विल मोनसे पार्ट भिडिअ लाबोनो सेस्था खालामनि नोंसोरनि थाखाय मोजां गाइड होनो थाखाय आं जोंनि ससाइटिखौ एसे गोबां गोरोन्थि लामायाव थांनायखौ आं नुगासिनो दङ बिनिखायनो आङो शेयार मार्केटनि मोनसे चेनेल खुलिनोसै आङो आरो बे शेयार मार्केटनि चेनेलनि दारै आं नोंसोरखौ माखासे गाइड खालामनो नाजागोन येस डेफिनेटलि 100% आं गेरेन्टि होनो हायो बे शेयार मार्केटाव नोंसोर जुदि मोजां सोलोंनो हायोब्ला आंनि बाथ्रा बुंनायखौबो दाना लाजोब नोंसोरो मानो होनोब्ला नोंसोर जुदि जिहेतु नोंसोर बेबायदि इसेबां गाज्रि लामायाव गबबाय अब्ला बेफोरनि नलेजखौ जुदि लानो लुबैदोंब्ला नोंसोर बै बे शेयार मार्केटखौ लायोब्ला बैफोर एप्सआ मा बेखौ नोंसोर डेफिनेटलि बुजिगोन दै डेफिनेटलि बुजिगोन थेंक इउ सो माच गाइ खुलुमबाय थाबाय मा होनदों अमिया जों डिपेन्डेन्सि हुदाखौ गारनानै सेल्फ इन्डिपेन्डेन्ट जानो नांसिगौ येस राइट सैथो बाथ्रा नों गोदो बियोम सोदोबजों खामायनाय फैसाखौ स्कुल बानायगोन बोरो आदा प्रकाश अके नाय जों मोनसे NGO जों सोरजिनो नाजादोंमोन नङा होमबा दा बै बे NGO जों सोरजिनो नाजानायाव माखासे सुबुंफ्रा जोंखौ बिराद टर्चार खालामदों जों मदद होनायफोरखौ माबा ओरै नै नोंसिनि ओरैबायदि
स' बेबायदि बुंनायनि थाखाय आं माखासे खेथ्रनि थाखाय बै बे NGOनि जि माखासे खामानि मावनाय बेखौ आङो दोनथ'नाय जादों बड'लेण्ड मिशन अर्गेनाइजेसन जि बड'लेण्ड मिशन अर्गेनाइजेसननि दारैहाय जों माबा मोनसे सोरनिबा स्कुलखौ मदद खालामनो थाखाय जोङो मदद खालामनो हागोन नामा बेखौ नाजानाय सोरनिबा न'खरखौ जोङो मदद खालामनो हागोन नामा नाजानाय नाथाय दानि जि UPPL दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' सारनि सरकार जोङो स्कुल बानायनायखौ नुनो मोनदों इनफ्रास्ट्राक्चार बेफोरनि बेलायावहाय जोङो स्कुल लामा बेफोरबायदि गोबां माखासे लाइफ चेन्जिंखौ जों नुनो मोनदों जों ट्रास्ट खालामदों जों फोथायदों जे मानगोनां प्रमद बर' सारा बैफोरनि सायावहाय गोबां नोजोर अबजारभेटिभ होदों जायनि जाहोनाव बै बे खामानि मावनायखौ इनफ्लुयेन्स लानानै आङो बै बे जोंनि खामानि मावनायखौ जोङो एसे स्टेप बेक खालामथ'ना दोनदों येस डेफिनेटलि इउ आर राइट बेखौ जोङो कन्टिनिउ खालामगोन फिउचारावहाय नाजागोन जों स्ट्रं जानि आरो बिनि गेजेराव आङो बुंदों मा शेयार मार्केटनि माखासे नोंसोरनि आं नलेज होनो सानदों मानो होनबा नोंसोरो बेफोरबायदि गोदाव सोराव बेफोरबायदि आलांगा बिलांगा जास्लायस्लाय मोजां इनफरमेटिभ नलेज लाना थानाया गाहाम बिनि मिनिङा बे नङाखि नों बेयावहाय हाबसोमनानै ट्रेड खालाम नाथाय नलेजखौ ला आं बे नलेजखौ नोंथांमोननि सिगाङावहाय होगोन दे बे नलेजखौ नोंथांमोना लाबानो जाबाय इट इज नट इजि टु आर्न मानि अल्स' इन शेयार मार्केट अके आदा आं 70K खामायखाबायलै नाथाय आं KYC खालामला नांलाबो आदा YBY नि फुल फ्रम इउ बरबाद इउर सेल्फ नामा जानो हागौदां YBY नि फुल फ्रमा बिदिनो जानो हागौदां इउ बरबाद इउर सेल्फ माने औ नोंगौ नों मोजांखौनो देखायदों आं ग्र'आव इनभेस्ट खालामखायो आदा गुड बेफोरबायदि नलेज खालामनानै थानांगौ नलेज मिथिबाय ग्र'आबो दासान्दि गोबां माबा देखायगासिनो दङ बिनिखायनो जि ग्र'आव नों इनभेस्ट खालामदों बैनि जि डकुमेन्टस बेखौ मोजाङै नोङो दोनखा जाहाथे नोंनि बे नेसनेल स्टक एक्सचेन्ज बा बबेबा BSE आव नोङो जे बेवहाय नों ट्रेडिं खालामनानै इनभेस्ट खालामना दोनदों बेखौ जाहाथे नोङो उनावहाय सेबि दै बे सेबिजों नोंसोरो स्टक एक्सचेन्ज बर्ड अफ इन्डिया होननाय बुङो सेबिनि फुल फर्मा स्टक एक्सचेन्ज बर्ड अफ इन्डिया सेबि बेजों नोंसोरो टार्म्स खालामनानै उनावहाय ग्र'आ जुदि प्रब्लेम जायोबा नोंसोर बेखौ मोनफिनगोन आरो टेनसन लानाङा बेयाव इदिबायदि सोरबा ब्रकारआ जुदि प्रब्लेम जायोब्लाबो नों थाखा मोना बिदि नङा मोनफिनखायो नाथाय नोंनि जि ट्रेड खालामनाय नोंनि जे इनभेस्ट खालामनाय बेफोर मोजां माबानांगौ आरो जे जेर' दे बेस्ट जागोन YBY आ बन्द जाबाय आदा फेक्सो नंगौ आं बिनि थाखायनोथ' जाय जोंनि रायजो राजाफ्रा जे गोबां बेफोरबायदि प्रब्लेमाव गोलैनानै दङ बिनि थाखायनोथ' आङो बे लाइभखौ लाबोनाय जादोंना जाहाथे जोंनि दुखुथिया बर' सुबुंफोरनि गेजेराव माखासे सुबुंफोरा जि नुकसान जादों जाहाथे बिसोर बुजिथों रावबो बिसोरखौ गाइड खालामाखै मोजाङै माबा बिसोरखौ मजाकसो उरायगासिनो दं बिसोरखौ मा होनदों कमेडि बिसोरखौ इनसाल्ट खालामदों इनडाइरेक्टलि स' इट इज नट फानि वी हेभ टु एवार्न all of you जाय मानसिया रोंगौ जाय मानसिनाव नलेज दङ नोंखागौबा बे नंखाया खालामो आं ट्रेडिं खालामो मानो खालामा जानांगौ जाखो that's why I have a knowledge about trading how to trade where I have to invest where I have to trade definitely I have knowledge about that but it is not that I am good trader I will not say myself आं माब्लाबा बुङा आं गावखौ but yes जिता नों सोंबाय आं ट्रेडिं खालामो आं ट्रेडिं खालामो ट्रेडिंआ रावखौबो मा होनदों निर्भर खालामा आरो ट्रेडिंआव नोङो माब्लाबाबो आं मालिक जानो होननानै दाफैखा इनभेस्ट खालामनायाबो नों गोबां मोजां सानै हयै इनभेस्ट खालाम 4 to 5 yearsनि थाखाय नोजोर होनानै जेरै हमना ला दाख्लै बावहाय आइरेदाखौनो हमना लादो 65 रुपिसावहाय लन्च जादोंमोन दा बेसेबाङाव 300 सिम थांदों
please speak in English. I don't understand your language. And I, yes, definitely I can, yes, I will speak. But if I will speak, then somehow there is no person that will understand my language. You will only one person might be, you will understand what I will say. But कुछ लोगों को नहीं पता होगा क्या मैं क्या बोल रहा हूँ. और मैं इतना परफेक्ट नहीं हूँ इंग्लिश में. कुछ प्रोनाउंसिएशन कुछ ख़राब हो जाएगा या फिर कुछ प्रोनाउंसिएशन मेरा मिस्टेक हो जाएगा और उसको भी मजाक उड़ाने बहुत सारे लोग यहाँ पे खड़ा होगा. माखासे बर' इउटुबार दङ आदा YBY फेक नङा. नोंसोर फेक बुङोबा नोंसोर बुरबकसो होननानै बिसोरनाव नलेजआनो गैया फंबाय. बिसोर जेबो मिथिया. बिसोरो इनफरमेसन जेबो गैया बिसोरनाव. बिसोर बोरैहाय चेक खालामनांगौ बेफोरनि डिटेल्सखौनो मिथिया. दा बेफोरबायदिनि थाखायनोथ' माखासे सुबुंफ्रा बदनाम जायो. स' बेबायदि प्रमट खालामनाय प्रमोसन होनाय बैफोरबायदिनिफ्राय जानगाराव था. दायो माया बारायगासिनो दं ब्र स्टकआ. गोबां बबे मोनसेखौथ' बुंनो आं. गोबां बारायगासिनो दङ. नों हमना ला सेन्सेक्सआ जेब्ला मा होनोमोनलाय जोंना बेयो 1992 मायथाइयावहाय जाय मानसिया माबा खालामदोंमोन. मा नाममोन बिनिया जोंनिया तरिका जास्ट वेट. बिनि नामखौ बावबाय थायो आङो. आरे 1992 स्केम. हर्षद मेहता. येस, हर्षद मेहताया 30,000 crore बै समावहाय मा होनदों स्केम खालामदोंमोन. 30,000 crore. बै समावहाय रिलायन्स इन्डास्ट्रिया बेसेबां crore मालिकमोन मिथिगौ? अनलि 1900 crore. बै समाव आरो ना 1900 crore. 2000 crore हमदो. नाथाय हर्षद मेहताया बै समाव बेसेबांमोन मिथिगौ? 30,000 crore मालिकमोन. 30,000 crore. इन्डियानि रिचेस्ट पार्सन वान अफ दा. नाथाय लिस्टेड गैया. वाइ? बिकज बिथांखौ 1992 मायथाइयावहाय स्केम खालामनायावहाय बिथांखौ फ्रडनि लिस्टावहाय बेखौ जेलाव सोदों. देट्स वाइ. मिथिबायना? नों मा बै समावहाय बियो मा crore बिगुमा. बै समावनो हाजार crore बे टेक्स होयोमोन. हाजार crore टेक्स होयोमोन बै समाव बियो. जेराव मुकेश आम्बानीनि बिफा धीरुभाई आम्बानी बा मुकेश आम्बानी मोनहा बिथांमोननि कम्पानिया बेसेबां होयोमोन? crore, only crore. 50 crore, 20 crore, 100 crore. जेराव बिसोर बिदि होयो. बै समावहाय मा होनदों हर्षद मेहताया 1000 crore टेक्स होयोमोन. मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामजायो. मानो खालामजाया जानो? नोङो नोङो HDFCनिबो मिउचुवेल फान्ड दङ, SBIनिबो मिउचुवेल फान्ड दङ. डेफिनेटलि नों जुदि स्टेट बेंकआव थांनानै जुदि आङो मिउचुवेल फान्ड खुलिनो होनना बुंब्ला इनभेस्ट खालामनो होनना बुंबा नोङो SBI आवबो मोनहैगोन. ट्रेकिं खालामनो हागोन. बिसोर गावसिनि एप्सखौ लागायना होगोन नोंसोरनो. बै आइडिनि दारै नोङो गुबुन मोनसे मा होनो गुबुन मोनसे ब्रकारेजाव थाङोब्ला बेवहाय नोंसोरो बेखौ इम्पर्ट खालामना लानो हागोन ट्रेकिं खालामनो थाखाय. नोंना खुलिदों SBI एकाउन्टआव, SBI ब्रान्चआव. नाथाय नों बै बुस्थुखौ बैनि आइडि साइडि लाजोबनानै नोंनि मबाइलनि जि OTP बिनि दारै नोङो बैखौ इम्पर्ट खालामनानै लाफैनो हागोन. नोंनि जाय गोदान खुलिगोनाव इम्पर्ट खालामनानै लायो. डेफिनेटलि हायो. मानो हाया जानो? बिदि हायो. आं खालामा. आं मानो खालामनो YBY आलाय? मिथिखायो आङो. जेराव जों माबा मोनसे बुङोब्ला जोंखौ माबा मोनसे बुंगोन बेखायनो जों जेबो बुङाखै. जाहाथे बयबो मानसिफ्रा बुजिथों होननानै बेखौ थाग्रोयो. जों बुङोब्ला नोंलाय अबेनि अभार स्मार्ट नङा होमबा? जों मिथिनाय बाथ्राखौसो बुङो. जों रायजोनि खहा माब्लाबा बुङा. जों रायजोफोरनि बेनिफिटनि थाखायसो जों माखासे बाथ्राखौ बुङो. नाथाय जोंखौ गादबनानै दोननो नाजायो. जों सैथो बुङोब्लाबो जोंखौ गादबना दोननो नाजायो. नोंसिनिफ्रायनो खायसे साफा सानै दङ. दा बेबो नायगासिनो दं. दा माबा मोनसे पइन्ट मोनगोन नामा प्रकाश नार्जारिनिफ्राय बुंनाय गोरोन्थि बेखौ दाननानै भाइरेल खालामनां दंदां बेयावबो. गोजावो. मानो होनब्ला बिसोरखौ इनफ्लुयेन्स खालामो. मानो गोजावा जानो? बिसोरखौ इनफ्लुयेन्स खालामो गुबुनफ्रा. थाखा लब होनानै एसे एनै मोननाय देखायफ्लानानै. खायसे मोनाखै नङा, मोनदोंबो बर'ना लाग'नो हादों खायसे सुबुंफ्रा.
शिलं थिरखौ मानो बन्द खालामनो हायाखै आदा जोंनि आसामाव? नाय बे अफलाइन सोलियोना जानांगौ बे अफलाइन सोलियो मानो होनबा बियो ओरैनोथ' गेमलिं बुस्थुआनो आसामाव बन्द। नों थिरनि थिन पात्ताफोर गेले नोङो ड्रिम 11खौनो साननानै नाय बियो जोंनि आसामावहाय एप्सआ इनस्टल जागोन नाथाय नोङो बिनिफ्राय प्ले खालामनो हाया। तेलेंगाना आसाम माबा सिक्किम ना मामोनथाय बेखौ माखासे गोबां गेमलिंखौ एलाव गैया स' हाया। नाथाय थिरा मोनसे अफलाइन बेसाद जानांगौ बिनि थाखायनो बिनिखायनो ट्रेडिंनि क्रसिं लानांगौ। क्रसिं नङा क्रसिं होना फंबाय कर्स होनो कर्स येस कर्स लानांगौ नाथाय बेयावबो एसेबां गिदिर नङा जे नों एसेबां लाख थाखा गारनानै सोलोंनांगौ। आं गोबां सोलोंबाय गोबां बोसोर जाबाय आं सोलोंनाया ट्रेडिंआव शेयार मार्केट सोलोंनाया गोबां बोसोर जाबाय आं। सबसे पहले गारिखौ जेब्ला जों सालायनो सोलोङोना फार्स्टआव ब्रेक गानायखौ सोलोंनांगौ। ब्रेक देट मिन्स मा शेयार मार्केटआव लस जानायखौ बोरै बासायनो बेखौ सोलोंग्रोनांगौ। आफ्टार दिस हाउ आई कैन आर्न आं बहा रिस्क लानांगौ बेखौ नों बानायनांगौ। सिगांग्रो नों सोलोंग्रोनांगौ जे आं बहा बबे जायगायावहाय रांखौहाय खहा जानायनिफ्राय प्रटेक्ट होनांगौ। आंबो गोबां लस जाबाय ट्रेडिंआव नाथाय आं बै लस जानायनिफ्राय दिनै आं रोंदों। नाथाय आंखौ बै समावहाय सोरबा सासे सुबुङा मोजाङै गियान होग्रा थानायमोनब्ला आंना बेबायदि लस जानाय नङामोनदां। नाथाय नोंनो सोर गियान होगोन? थाखा लागोन नोंनिफ्राय नाथाय बेखौ बिराद गिदिर गोलाव कर्स खालामगोन। मास मोनब्रै मोनबा 6 मास 7 मास 8 मासनि कर्स बानायगोन नोंखौ एक्जेक्टलि जि फिन पइन्ट बबे फिन पइन्टखौ नोजोर होयोब्ला जे नोङो बिनिफ्राय बासिनो हागोन बै फिन पइन्टखौ माब्लाबाबो बिसोर सेयार खालामा। नाथाय आं जेरै नाखौ मा होनदों जेखाइजों ओरै जख्लब जख्लब जेबायदि आथिं गायै गायै नाया बहा दंमोन नाया बहा दं बेखौ नागिरोना आंबो बेबायदिनो गावनि रांखौ गारनानै आं बबे जायगायाव माबायदि खालामोबा नुकसान जायो बेखौ आङो सोलोंदों। नंगौ मा होनदों? We are very poor people. Please get us house, brother. Please, please. आं मा हानांगौ बेखौलाय आं बोरै खालामनांगौ बेखौलाय? Bro, right now I think Switzerland is best to invest. No, I think might be, but it is not. It is a penny stock. Penny stock. Don't invest in penny stock and don't hold too much. नों जुदि थाइसे थाइनै मोनदोंबा बिनिफ्राय आउट अफ दिस आरो मोजाङै नोजोर हो। येस माइट बि फिउचाराव बियो 1000-1200 जाहैनो हागौ बा 500-600 जाहैनो हागौ। दा एभारेज दा 60-50-40 बिदियाव सोलिगासिनो दङ नङा होमबा? सुइजारलेन्डआ 60-50-40 बिदियाव सोलिगासिनो दङ। स' दसेबा आप जायो दसेबा डाउन जायो माइट बि बाट इन्डियान रिनिउएबल एनार्जि मा होनदों बे जेरै हमना ला नोङो आइरेदायाबो इन्डियाना बिगुमा दै आइरेदानिया। स' बेयाव नोङो ट्रेडिं खालामजायो माने इनभेस्ट खालामजायो गोबाव समसिम खालामनो हागोन। नेनांगोन नोङो समखौ लानानै खिन्थु गोबां हायावनो दंखायो दायो 240 ना 250 दं। दाख्लैबावैसो 300मोन। दाख्लैबावहाय जि एसे एनै माखासे क्रेस जादों मार्केटआ USA आव जे क्रेस जादोंमोन ना बिनि दारै नंगौथ' आरो सार आं नोंनि लाइफखौ नायना आं गोबां बुजि मोनबाय। खोन्थायोब्ला बुजियो आरो मोजां खोनासङोब्ला बुजियो आरो खोनासंनांगोनबो बुजायग्रानि बाथ्राखौ होमबासो बुजिगोन। आदा शेयार मार्केटनि बागै भिडिअ लाबो थुलुंगा ब्रह्म। येस आं लाबोगोन नोंसिनि सिगाङावहाय बे उइकनि गेजेराव आं नोंसिनि सिगाङाव मोजाङै लाबोगोन सर्टै लाबोगोन आं नोंसिनि सिगाङावहाय शेयार मार्केटआ मा बेसाद आरो बिनि गेजेराव नोंसोरखौ फोरोंनो नाजागोन। मोनसे वाट्सएप ग्रुप खुलिगोन आङो शेयार मार्केटनि थाखाय आरो नोंसोरजों लाइभ ट्रेडिं खालामगोन। लाइभ ट्रेडिं खालामगोन आं नोंसोरजों। नाथाय नोंसिनियावहाय गंनै मबाइल थानांगोन। गंसेया लाइभआव आंजों थानांगोन गंसेया ट्रेडिंनि थाखाय थानांगोन। जुदि नोङो लाइभआव थायो ओरै ट्रेड खालामनो हानाय नङा। स' बेनिखायनो नोंसिनाव मोननै थानांगोन। मोनसेया आंजों रायज्लायनो थाखाय मोनसेया चार्टआव नायनो थाखाय। डेफिनेटलि नोंनाव जुदि हायोब्लाथ' नों मोनब्रै मोनबा चार्ट दोननांगोन मिथिबायना। मोनसे आं मोनबेसे लायो मिथिगौ? मोनसे गिदिर बर्ड डिसप्ले लेपटप टेब्लेट मबाइल बे चार्टनि गेजेरजों होमबाबो आंना खमबावसो। औ लाबोगोन आं। अके थेंक इउ स' माच गाइस भिडिअ'आव
लाइभ थानायनि थाखाय आङो बे उइकनि गेजेराव शेयार मार्केटनि सोमोन्दै लाइभ लागोन। थेंक इउ स' माच। बाय बाय।